ना मानखो मेघालय पुरे आसाम मेघालय बर्डार को जोबोद समायना मेघालय बर्डार फैनानै हेलौ लोगोफोर गोदान भिडिअ गासिखौबो बरायबाय फिन माने आं दिनै मेघालय बर्डार ओरैनो गुरायनो नागिरदों आरो बे लेखाया जोंनि बे आसाम र'डआनो माने गुवाहाटी र'ड इजा ओमफ्राय बिजा जाहैबाय जोंनि बे लखिमपुर एकबारे मा होनो इयो फुलबारि र'ड जाहैयो आरोना जायखिजाया मेघालय फुलबारि इजा ओमफ्राय दायो नै बे हाजोफोरा मेघालय बेखौ थांगोन जों ओरै मेघालय माने हाजो देखायलांगोन माबायदि जायो नायलांबाय था लोगोफोर भिडिअआ स्किप दा खालाम आरो लोगोसे नै आंजों आदाया दंफायो आदा अरुणखौसो सिनायखाबाय आंनि चेनेलाव ओंखारखाबाय नालाय बे मोनसेयाव मेघालय बे जों मा होनो मेघालय खान्थालबारि ना मा बारि खान्थालबारि आरो बरदंगा ना मा दलदंगा आंबो थाब फैनो नागिरालै खुगायाव बिराद इसे माने गार' भाषानि खाथिब्लाबो आं थाब बुंनो हानो नागिरा ओमफ्राय आदा जोङो दिनै बेरायनायाथ' जोंहा मेघालय बर्डार माने आसाम आरो मेघालय बर्डारनि गेजेर लामा बे नुहुरनायफोरानो आरोना बे हाजो समायना हाजो नोंथांमोनाबो नायलांबाय थानि आंबो बे नायलांनो नाजागोन माने आदाखौ आङो जायगा देखायगासिनो दं आरो आदाया इमान गोजाननिफ्राय फैदों धेमाजिनिफ्राय सिमेन्ट-सापरिनिफ्राय जायगाखौ देखायनांगोन 700 किल'मिटार 700 ना सल' होमब्ला थांसै ना मा होनो नायलांबाय थादो दायो ओरै हाबलांसै मेघालयखौ ना मा होनो बे टिकिरगिला र'ड आरोना टिकिरगिला मोनहैगोन बिथिं थांब्लाबो आरो ओरै थांब्लाबो मोनगोन आसामथिं थांब्लाबो ओरै मोनसे लामा दङ मालाबा दिन्थिगोन दे मोनसे भिडिअआव ओमफ्राय दा टिकिरगिला जानानै बे टिकिरगिला होननाय मोनसे जायगाया बियो बे आंनि भिडिअआव नुखाबाय नालाय फार्स्ट टिकिरगिला होननाय बे र'डआवनो आरोना बेथिंबो थांनो हायो ओथिंबो थांनो हायो ओमफ्राय दा हाजो सेरखौ देखायलांगोन लोगोफोर नायलांबाय थादो आदाया नै दा जोंहा बाइक सालायसिगोन चलो बे नुहुरनाय गामिया आसामानो ओमफ्राय नै बिजा माने मेघालय जायो नै मेघालयनि लामाखौ दा बानायगासिनो दं खिन्थु लामायालाय मेघालयनिखा दे ओमफ्राय नै बे नुहुरनायफ्रा आसाम बर्डार थांगासिनो दं दायो जोङो नायलांबाय था बर्डार माने आरो नेक्स्टआव देखायखाबाय आङो भइस माने बारा जायैनि थाखाय आङो गान सोनानै होबाय दा लोगोफोर जायगाखौ माबायदि नांखो कमेन्टआव होनदो ना मा होनो राइडार्स होनगोन जोंखौ फैनो जों मोनफैबाय बरगबल होनो बे जायगानि नामखौ माने जायगानि गामिनि नामखौ आरोना बरगबल नै आदाया मा जायगा मोनफैगोन गोबां बरगबल ना मा होनखो बरगबल बाइक सालाय माने आदाया लामाफोरखौ बारा मिथिया खेंख्रा नालाय आरो जोङो नै इयाव एसे
मा बुङो क'का-कला ना मा होनोथाय बेफोरखौ बारा बुंनो रोङालै नामफोरखौ मा बेसर खनायाव लोंसै ओमफ्राय एसे देखायबाय दखानफोरखौ नै दखानफ्रा इयावबो मोजां गारि खारनाय बिजा खनसे मा होनो गुवाहाटीनि गारिफ्रा बिजान खारो शिलंनि गारिफ्रा बे टिकिरगेला रडनिफ्राय फैयो आरोना जायखिजाया दा थांगासिनो दं दा बेसर खना जानानै लोगोफोर दा फैनो जों मोनसे माने बेसर खना मोनैनि सिगां बे प्लेट माबा माबि गोरजा हि नुनायखाय आङो ओंखारबाय बाइकनिफ्राय दा ओमफ्राय जोंहा आदा सासे लोगो मोनदों आदानाव सोंनानै लानोसै दा फैयैनो बेयो आंबो बारा मिथिया खाथिब्लाबो बादे सोंफेरनायबो जाया नालाय आरो घुरायफेरनाय जाया बेनिखायनोथ' दादा আপুনি তো বড় কথা নাজানিব না নাজানে না এনে এছামিজ মানে ইয়াতে প্লেট এনেকা দেখা পালো না ইয়াৰ কাৰণে নামিলো পাই স্কুল না এনে কিবা অফিস টুফিস এনে হোস্টেল হয় হোস্টেল হে না হোস্টেল কি নামটো কি হোস্টেলৰ নামটো কুম্বীৰচুং ছাত্ৰাবাস আৰু স্কুলৰ নামটো হৈছে কুম্বীৰচুং বিদ্যালয় আচ্ছা মেঘালয় বৰ্ডাৰ না এনে আসাম পৰে না মেঘালয় পৰে এইটো মেঘালয় পৰে आसाम मेघालय बर्डार को पारे आसाम मेघालय बर्डार लोगोफोर होनब्ला आसाम मेघालय बर्डार आरोना बियो बे स्कुला आरोना मा नैका स्कुल ना कि स्कुल है ना हस्टेल हस्टेल आरोना बे आसाम मेघालय बर्डार दादाय কৈ দিল হয় নহয় ধন্যবাদ থাকিল দাদা ধন্যবাদ আপোনালোকে বহুত দূৰৰ পৰা আহিছে দে হ'ব দে থাকৰা যাওঁ এতিয়া না लोगोफोरजों थांनाय मोनहैसिगोन मा होनो बेसर खना जायगाखौ ना बेसर खनायाथ' जोंना बाजार ना बाजार मा होनो इयो बर्डार मेघालय बर्डार आदाथ' मिथिखाबाय बेसर खना बाजारखौ फैयै जोङो बेसर खनाखौ बारबोबाय फाइनालि जों बेसर खनाखौ मोनफैखाबायनो बारबोलायबावबायसो मानो बे मेजिक होनाया बेनो आरो बेसर खनाया ओमफ्राय नै आदाया बेयावनो थायो जोंहा आदाया माबादों नाखो जायगाखौ नुनानै जोबोद समायना मेघालय बर्डार फैनानै गोसोखौ गोजोननाय मोनदों थान्दा मोजां मोनदों आरो थान्दा मोजां मोजां आंलाय लामाफोरखौ बिरादनो ना आंबो बारा घुरायनाय जायाना खाथिब्लाबो आदाखौ घुरायनो लांनायावसो आंबो नायफानाय जानानै दं आरो माथोथ' ब्लगबो बानायनाय जाया एथ'ग्राब माने भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय